खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलआ थामथि फारिलाइ फोसावबाय। गासै सा 16 बिजाथिफोरनि मुं फोसावबाय। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथाङा कक्राझाराव थानाय दोलोनि मिरु मावख'आव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुङो। थामथि फारिलाइयाव दोलोआ इउपिपिएल आइजो आफादनि मिरु आफादगिरि प्रतिभा ब्रह्मखौ 4 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिजाथि महरै मुं होदों। 5 नं पर्बतझरा बियाबनिफ्राय अयub हुसेन मण्डलआ बिसायख'थि गेलेगोन आरो 19 नं सिडली बियाबनिफ्राय बिटिसिनि बारग' काउन्सिलर रनजित बसुमतारीखौ बिजाथि महरै सायख'नाय जादों। 44 नं गरेस्वर बियाबनिफ्राय पबित्र बर' आरो 47 नं माजबाद बियाबनिफ्राय रबिन्द्र बसुमतारीआ बिसायख'थि गेलेगोन। गिबि फारिलाइनि गुबुन बिजाथिफोरनि गेजेराव दं कक्राझारनि लरेन्स इस्लारि, गसाइगावनि अनिन्द बसुमतारी, भेरगावनिफ्राय नेर्सोन बर', बिजनीनिफ्राय कमल सिंह नार्जारि, उदालगुरिनिफ्राय एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' आरो दतमानि राजु नार्जारि। नैथि फारिलाइयाव दोलोआ 4 बिजाथिफोरखौ फोसावदों। बेनिनो 42 नं बाक्सा एसटि बियाबनिफ्राय राकेश ब्रह्म, 66 नं बरसाला बियाबनिफ्राय बाबुराम बसुमतारी, 28 नं बकसाइगाव एसटि बियाबनिफ्राय मनज बसुमतारी आरो 72 नं गहपुर बियाबनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी। दासिम फोसावनाय मोन 16 बियाबफोरनि गेजेराव मोन 13 बियाबफोरा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि सिङाव गोग्लैयो आरो मोन 3 बियाबफोर बरसाला, बकसाइगाव एसटि आरो गहपुरा बिटिसिनि बायजोआव दं। खौरां बिजोंजों रायज्लायनानै राजकुमार नार्जारि बिथाङा बुङो दि आद्रा थानाय मोननै बिटिसि बियाबफोर मानास आरो टंलानि बिजाथिफोरखौ उनाव फोसावनाय जागोन। बिथाङा फोरमायबावो दि दोलोआ दिनै उफ्रा बिटिसि नङै बियाबफोरखौ फोसावगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ खेत्रीयाव हर गेजेराव बास जाब्रबथायाव दावराव-दावसि सोमजिदों। देहा फाहामथायनि फिननायाव गोबाव जानायनि जाहोनाव रागा जोंनाय सोमजियो। खेत्रीनि भेराकुसियाव फुंनि समाव मोनसे लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव लामा रैखाथि आरो हरखाब राहा लानायनि सायाव जिंगा सिदों। बे जाब्रबथायाव गुवाहाटीनिफ्राय आपार आसाम फारसे थांनाय गंनै बासआ लोब्बा दं। जेब्ला गोख्रै खारनाय मोनानि बास रेजिस्ट्रेशन नम्बर AS01HC 7777 नम्बरनि बासआ उनथिंनिफ्राय गुबुन मोनसे बास रेजिस्ट्रेशन नम्बर AS04CC 9696 गारिजों सौग्रावो अब्ला बे जाथाया जायो। बे सौग्रावनायनि जाहोनाव सासे दावबायारिया गोब्राबै जोखोम जायो आरो गुबुन सासेया गावनि जिउखौ रैखा खालामनानै रैखा मोनो। जाथायनि उनाव खेत्रीनिफ्राय ट्रेफिक पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो जोखोम जानाय दावबायारिखौ सनापुर जिल्ला फाहामसालियाव लानानै थाङो। नाथाय खौरां मोननाय बादिब्ला देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा गोब्राब जोखोम जानाय बेरामिखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरनायाव गोसो गैया, जायनि जाहोनाव पुलिस आरो देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। मख'नो गोनांदि देहा फाहामसालियाव गंथाम एम्बुलेन्स थानायनि उनावबो जोखोम जानाय बेरामिखौ लांनो थाखाय गिबियावनो गंसेबो खाबु होनाय जायाखैमोन, जायनि थाखाय पुलिस मावथिफोरा रागा जोंदोंमोन। 2 घन्टा गोबाव जानायनि उनावसो जोखोम जानाय सुबुंखौ पुलिसनि हेफाजाबजों गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मुम्बाइ-पुणे एक्सप्रेसवेयाव लनावालानि साखाथियाव जाब्रबथायाव आइआइटि बम्बेनि सा 3 फरायसानि जिउ खहा। बृहस्पतिबाराव लनावालानि साखाथियाव मुम्बाइ-पुणे एक्सप्रेसवेयाव हरखाब खारबाय थानाय गारिया कन्ट्रल खोमानानै गोग्लैनायनि जाहोनाव भारतारि बिरोंदामिन बम्बे आइआइटिबिनि सा 3 फरायसाफोरनि जिउ खहा जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला नासिक, महाराष्ट्रनि 23 बोसोर बैसोनि ओम कुमार बरसे, नागपुर, महाराष्ट्रनि 20 बोसोर बैसोनि लाई आरो राजस्थाननि जयपुरनि 22 बोसोर बैसोनि श्रेयांक शर्मा बिथांमोनहा सा 6 सुबुंनि हानजायाव दंमोन, जाय बिथांमोनहा लनावालासिम दावबायनानै मुम्बाइआव फैफिनगासिनो दंमोन जेब्ला फुंनि 8:35 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जायो। खौरां मोननाय बादिब्ला हानजानि गंसे गारिया गोख्रैथिनि जाहोनाव कन्ट्रल खोमादों।
गुरगावनि जोनोम साननि पार्टियाव 19 बोसोर बैसोनि दिल्ली इउनिभार्सिटिनि फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव दिल्लीनि सासे सुबुंखौ हमदों। दिल्लीनि 29 बोसोर बैसोनि सासे सुबुङा 19 बोसोर बैसोनि सासे फरायसाखौ गुरगावनि मोनसे फ्लेटआव जोनोम साननि पार्टियाव लोगो हमदोंमोन आरो जौ फेनानै जिनाहारि खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे अजदआ जादों आरो दायनिगिरि सुबुंखौ दायो खानाय जाबाय। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे अजद होनाय जाथाया 14 मार्च सनिबारखालि मोनाबिलियाव गुरगावनि सेक्टर 33नि गंसे गोजौ थाखोनि हाउसिं ससाइटियाव जादों। जिउ रैखा मोननाय सुबुङा सानजा भारतनि मोनसे रायजोनि थागिबि आरो दिल्ली मुलुगसोलोंसालिनि गंसे फरायसालिमायाव ग्रेजुवेट फरायसा। सासे लोगोनि जोनोम सान फालिनो थाखाय दिल्लीनिफ्राय फ्लेटआव फैदोंमोन। आइजोआ रबिबार 15 मार्च खालि पुलिसनि खाथियाव थाङो आरो भारतीय न्याय संहिता 2023 बिएनएसनि सेक्सन 64(1) जिनाहारिनि सिङाव गुरगावनि सदर पुलिस थानायाव एफआइआर रेजिस्टार खालामो। फरेन्सिक हान्जाया फोरमान बुथुमनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव थाङो आरो बै सानखालिनो दायनिगिरिखौ संदाननानै खानाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बेंगलुरु फेक्टरियाव मोब्लिब गोहोजों जोखोम जानानै खामानि मावग्रानि जिउ खहा, नायबिजिरनाया सोलिगासिनो। मिज'रामनि सासे 23 बोसोर बैसोनि मावथिआ इलेक्ट्रनिक सिटी ओनसोलनि मोनसे फेक्टरियाव खामानि मावबाय थानाय समाव मोब्लिबनि झटका मोननायनि जाहोनाव जिउ गोमायो, जायनि थाखाय खामानि थिलिनि रैखाथि आरो फिननाय नेम-खान्थिनि सायाव जिंगा सिदों। थैनाय सुबुंखौ बिमार फुड एन्ड बेभरेज प्राइभेट लिमिटेडनि मावसुमा पलिम चाकमा होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया 11 मार्च खालि जादों जेब्ला बिथाङा कम्पानिनि फेसिलिटियाव मेसिनारि साखोन-सिखोन खालामगासिनो दंमोन एबा सामलायगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। सुबुं समाजनि थान्दैफोरा फोरमायो दि थैनाया 11 मार्च खालि जादोंमोन, नाथाय गोथै सह'खौ फोरमान बिलाइ होनाय आरो रोगानायनि राहा खालामनायाव गोबां सान नांदों। कम्पानिया नखरनो 2-3 लाख रांनि राङारि हेफाजाब होनो राजि जादों। बेजों लोगोसे बोसोरसेनि बेथननि समानखौ भुगिनांनाय सुबुंनि बिफानो हरगोन होनना साननाय जादों। पुलिसआ मिथिहोयो दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव खौरां फोसावनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।